खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बजालिनि एसपि खौ ट्रेन्सफार। डीएसपी पुष्कल गगैआ 5 कौटि रां दाबि खालामदोंमोन आरो रांखौ होआब्ला इनकाउन्टार खालामनो हुमखि होदोंमोन। सोनाब बंग'आव आसामनि सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। इसर'आ सान मिशन आदित्य L1 खौ जाफुंसारै लन्च खालामबाय। अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ बेखेवबाय। फैगौ 2026-2027 सिमहालागै आसामाव गासै गं 21 मेडिकेल कलेज जागोन। आसाम राइफल्सआ थांनाय 4 बोसोराव 4,267 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बजालि जिल्लानि एसपि खौ ट्रेन्सफार। बजालिनि डीएसपि पुष्कल गगैजों लोगोसे माखासे पुलिस अफिसारफोरखौ सीआईडीआ एरेस्ट खालामनायनि उनावनो एसपि सिद्धार्थ बरग'हाइखौ ट्रेन्सफार खालामदों। आसाम पुलिसनि गाहाय मावख'निफ्राय एसपि सिद्धार्थ बरग'हाइखौ ट्रेन्सफार खालामनो बिथोन हरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिद्धार्थ बरग'हाइनि जायगायाव आईपीएस अजागोरान बसुमतारीखौ बजालिनि एसपि महरै आसाम पुलिसनि गाहाय मावख'निफ्राय थिसनहरबाय। अजागोरान बसुमतारीया गुवाहाटी नोगोरमायाव डेपुटि कमिशनार अफ पुलिस डीसीपी महरै बिबान रुजुनगासिनो दङमोन। मख'नो गोनांदि सुपारि माफियानिफ्राय रां दाबिनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो शुक्रबारखालि बजालिनि डीएसपी पुष्कल गगैजों लोगोसे गोबांसा पुलिस अफिसारफोरखौ सीआईडीआ एरेस्ट खालामदों। बे जाथायनि उनावनो एसपि सिद्धार्थ बरग'हाइखौबो बजालिनिफ्राय गुबुन जायगायाव ट्रेन्सफार खालामनाय जायो आसाम पुलिसनि बिफानारि खुंथाया। बेनि अनगायैबो सिद्धार्थ बरग'हाइनि हेंथायै समन जारि खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम पुलिसनि खाखि खसाबाव फिन दागो। सुपारि फालांगिरि रबिउल इस्लाम एबा रुबेलनाव रां दाबिनानै सीआईडीजों हमजानाय बजालिनि डीएसपी पुष्कल गगैजों लोगोसे गुबुन 6 पुलिस अफिसार, हमगार्ड जवान आरो पुलिसनि ड्राइभारनि माखासे गोदान खौराङा सोराङाव फैदों। रबिउलआ अजद होनाय बायदिब्ला डीएसपी पुष्कल गगैआ 5 कौटि रां दाबि खालामदोंमोन आरो बे रांखौ होआब्ला इनकाउन्टार खालामगोन होननानैबो हुमखि होदोंमोन। दाबिनाय रांखौ होयैनि थाखाय जेबो केस गैयाब्लाबो रबिउलखौ हरनै पुलिस लकआपआव दोनदोंमोन। जेबो रोखोमनि केस रेजिस्टार जायाखैब्लाबो रबिउलखौ आखायाव हेन्डकाफ लागायनानै थानानि लकआपआव दोनदोंमोन आरो जिउ फोजोबनायनि हुमखि होदोंमोन। पुलिसनि बेबायदि उदखारखौ सहायनो हायैयाव रबिउलआ डीएसपी पुष्कल गगैनो नोगोद 10 लाख रांजों लोगोसे 2 कौटि रांनि चेक होदोंमोन। बेनि उनावबो दाबिनाय रांखौ होजोबनो हायैयाव मेलेमारि साजा होदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि उनाव रबिउलआ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि खाथियाव साफिदोंमोन। नाथाय भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि टीमआ जेबो रोखोमनि क्लु मोनैयाव सीआईडीनो होयो। बेनि उनाव सीआईडीआ डीएसपी पुष्कल गगै, पाटासारकुसि थानानि ओसी अनुप ज्योति पाटिरिजों लोगोसे 7 पुलिस अफिसार, हमगार्ड जवान आरो पुलिसनि ड्राइभारखौ जेरा खालामनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। सोनाब बंग'नि काटुआयाव आसामनि सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। शुक्रबारखालि हराव काटुआयाव रेल लाइननिफ्राय बोखांनो हादों आसामनि सासे सुबुंनि गोथै सह। सोनाब बंग'आव रेल लाइननिफ्राय सह बोखांनो हानाय सुबुंखौ काक'पथार सेलेंगुरिनि थागिरि 39 बोसोर बैसोनि प्रदीप फुकन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला प्रदीप फुकनआ खामानि नागिरनानै थांनाय 29 आगस्त खालि रेलजों केरेला फारसे रावना होलांदोंमोन। नाथाय शुक्रबारखालि हराव सोमोनांथावै काटुआनि रेल लाइनआव प्रदीप फुकननि गोथै सहखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि प्रदीप फुकननि अबथिरा जिउ गोमानाय जाथाया बेले-बेजेआव हाबसोदों। प्रदीपआ सिनाय हायि सोरबा दुथांफोरनि मुगैथाव दायनि खामानियाव सिखार जानांदों आरो बेनि उनाव बिनि गोथै सहखौ रेल लाइनआव गारनानै दोनदों होननानै नखरनि सोद्रोमाफ्रा सन्देह खालामदों। भारतनि अख्रां बिजिरसं गौथुम इन्डियान रिसार्च स्पेस अर्गानाइजेशनआ दिनै गुबुन मोनसे जारिमिन सोरजिदों।
अखाफोराव सफ्ट लेन्डिं खालामना जारिमिन सोरजिनायनि उनाव भारतनि गिबिसिन सान मिशन आदित्य L1 खौ जाफुंसारै लन्च खालामनानै इसर'आ जारिमिन सोरजिदों। दिनै सानजौफु 11:50 रिंगायाव अन्ध्र प्रदेशनि श्रीहरिक'टानिफ्राय भारतनि गिबिसिन सान मिशन आदित्य L1 खौ लन्च खालामदों। दिनै साननि L1 पइन्टसिम रावना होबाय आदित्य L1 आ इसर'नि फोथायजाथावसिन PSLV C57 रकेटनि जोहै आदित्य L1 खौ लन्च खालामदों। मख'नो गोनांदि बुहुमनिफ्राय 1.5 निजुत किल'मिटार जानथाइसिम रावना होनानै साननि L1 पइन्टआव थांगोन इसर'आ दैथायहरनाय आदित्य L1 आ। बुहुमनिफ्राय साननि L1 पइन्टसिम सौहैनो थाखाय आदित्य L1 नो गासै 4 दान सम नांगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि भारतआ अखाफोराव जाफुंसारनायनि उनाव बे खेबाव सान मिशन जाफुंसारनायखौ हास्थायदों। रिपर्ट बायदिब्ला आदित्य L1 आ बुहुमनि कक्ष लामायाव खनथाम एबा खनब्रै गिदिंखननायनि उनाव बुहुमनि कक्ष लामानिफ्राय बाहेरायाव थांगोन। आथिखालाव बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होबाय थानाय प्रबीण बर' एबा मैथा बर'नि बिथोन होनाय देग्लाय बोसोरनि आबुं बर' सावथुन अख्रां गंसे बर' सावथुनखौ थांनाय हराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारि गामियाव बेखेवबाय, जेराव गोबां नायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। मख'नो गोनांदि बे सावथुन बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे प्रिमियार श'बो लानाय जायो, जेराव अख्रां गंसे सावथुननि दिहुनगिरिजों लोगोसे रोजाबगिरि आरो गासै फावगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे सावथुन बेखेवनाय आरो प्रिमियार श'आव बिथोनगिरि प्रबीण बर'आ एबा मैथा बर'आ बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाखौ अनसायनो खावलायहरदों। सावस्रि बिफानखौ जौगाहोनो थाखाय आसाम सोरखारा फैगौ 2026-2027 सिमहालागै गासै गं 9 मेडिकेल कलेज गायसनबावनानै गासै गं 21 खालामहैनायनि थांखि लादों। मानो होनोब्ला आथिखालाव गं 9 मेडिकेल कलेज गायसनबावनो थाखाय गनायथि मोनखाबाय होननानै गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। शुक्रबारखालि क'क्राझार आरो नलबारि मेडिकेल कलेजखौ बेखेवनाय समाव मिथिहोदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि गिबियाव आसामाव गंथामल' मेडिकेल कलेज दङमोन। गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो सिलचरनि अनगायै जेरावबो गैथ'वामोन। नाथाय 2010 मायथाइयाव जेब्ला जरहाट मेडिकेल कलेजआ गायसनजायो, बेनि उनाव लासै लासै आथिखालाव गासै गं 12 मेडिकेल कलेज आरो हस्पिटालआ खामानियाव बाहायजाबाय। 2014 मायथाइयाव गासै सा 726 फरायसाफोराल' MBBS डिग्री फोरोंथाय होनो हादोंमोन। नाथाय आथिखालाव बोसोरफ्रोमबो सा 1500 MBBS फरायसाफोरखौ एडमिशन होनो हानाय जाफैबाय। गमामायैनो फैगौ 2026-2027 सिमहालागै गासै गं 21 मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जाहैयोब्ला गोबां फरायसाफोरनो मेडिकेल सोलोंथाय होनो हासिगोन। मिजोरामनि चाम्पाइ जिल्लायाव बृहस्पतिबारखालि आसाम राइफल्सआ 5.96 कौटि रांनि हेर'इन ड्राग जब्द खालामनो हादों। बे बिथिङाव शिलंनि गाहाय मावख'आव आसाम राइफल्सनि डाइरेक्टर जेनेरेल पि.सि. नायारआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि थांनाय 4 बोसोराव आसाम राइफल्सआ गासै 4,267 कौटि रांनि ड्राग्स एबा हेर'इन जब्द खालामनो हादों। 2020 मायथाइयाव 575 कौटि रां, 2021 मायथाइयाव 1402 कौटि रां, 2022 मायथाइयाव 855 कौटि रां आरो सोलिफु बोसोर 2023 मायथाइयाव 1135 कौटि रां। जानो हागौ बे बोसोराव म्यानमार सिमानि मणिपुर रायजोआव दुंहाव थासारि सोमजिनायलाय आथिखालाव मिजोरामजों स्माग्लिं जानाया बांदों होननानै मिथिहोबावदों आसाम राइफल्सनि डाइरेक्टर जेनेरेल पि.सि. नायारआ। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।